गाइस, आज के वीडियो में सबको स्वागत करता हूँ। ये मेरा फर्स्ट ब्लॉग है और सपोर्ट करो गाइस, सपोर्ट करो, सब्सक्राइब करो। ये मेरा फर्स्ट ब्लॉग है और हेलो गाइस, दिनैनि भिडियो आं बयखौबो बरायना हरबाय। बे आंनि अर्जुन ब्लॉग चेनेलाव आं जोंखौ बयखौबो बरायबाय। मोजां मोजां भिडियो लाबोगोन आरो नोंसोरो सपोर्ट खालामदो, सपोर्ट खालामलायदो आरो आं नैबे न'आव थायो आरो आं दा फरायनाय बागै सेकेन्ड इयार फरायगासिनो दङ आरो दा फाइनाल होनानै दोनदों। बेनिखायनो आङो ओरैनो थास्लाय ब्लग दिहुननो सानदों आरो ब्लगाव बेबायदिनो हाबनो सानदों आरो इउटुबाव हाबनानै एसे एनै गावनि लाइफखौ जौगाहोनो हानाय बेबायदि सानदों। बेनिखायनो जों सापर्ट खालामदों आरो बयबो सापर्टनि गोनांथि सुबुंनि गेजेराव, बेनिखायनो गासैबो अनलायदो। थेंक इउ गाइस, खुलुमबाय।